Hello guys, welcome back to my channel Nigir Boro Vlogs. Jenggaw आरो बुदांनि एपिसोड हराव नोंथांमोनखौ बरायबाय। आङो सानसेखालि आरोना बेदर बायनानै लाबोबाय दा गावखौ संगोन होननानै नायलाय माबायदि आंनो एसेल' होदोंब्रा फाग्लासो। ओइ ओंखाम मोनबाय? मोनसिगोनलै मोनसिगोन। ओंखाम उखैबायमोनलै। नों थाबाथाय ओंखाम ओंख्रियानो जेबो थावा आंना। आउट बुदां ओंखामा दाबो मोनाखै नामा? होद लांगौलै लांगौ मा एथ'बां बोरलाबाय थादों नोंलाय? बेदराथ' थावबायलै मोजां जाबाय गोथाव नुखाबाय। बेनो बारा होजानाय नङा। बेदरा आंनि, बे आलुआ बिनि, अमाजों आलुजों आंनि, बे बेदर दरसेजों आलुजों बिनि। लाखोमानांगौलै ओंखामजों खोबनानै। मा फात्ता मोनोलै आंजोंलै होख्लायनांगौलै मोननायावनो। नै ओंखामा। हाब बेदरा एफा एसेल'मोन दा? नोंनोनो बांसिन होबावदों बेदरखौ नै एसेल'सो लादों आङो गैयानो। जावदाब्रा आधा केजि बेदरा बेल' जायो दा? होद बेबायदि सन्देह खालामबाय थाबा नेक्स्ट टाइम संगारनाय नङालां। बाला हारसिं संनानै जा। माखौ नायबाय थाखो र' बिदिलाय नायनाङाब्रा लाजिलां। ओंखामफ्रानो हाबलायलाङा आंखौ बिदि नायबाय थाबा। बुदां बेयाव आसार दंमोनलै नायलाय। आसार? मा आसार बेलाय? माथो गैया? मा बिलाय हा मा बिलाय? हैद ओंखामसोब्रा। मा आखल बे? मा बियो? ओंखामसोलै। मा बियो? ओंखामसोब्रा ओंखामसो। बे आधा बेदरानो नावसो बांसिन दङ। हैद आलुसो। हारसिं जाजोबगोन नामा नोंलाय? हा फैसायाथ' आंनिसो। मा मानसिलै नै मेजेमबो मोदोमबो बिराद फाग्लालै। दरनैल'सोलै। बहा दरनै? नायलाय दरसे दरनै दरथाम मा एरै फाग्ला जागोनलै? गैयालै नोंजों जायालै। जायखिजाया दिनैनि सदा एसे गुसुं जाबाय मानोना बोथोरखौबो मिन्थिखागौ नोंथांमोना अखा हालाबायनाय मानाय। ओमफ्राय जिखुनु बैसागु बोथोराबो सफैबाय। बिनि नामावनो जोङो बैसागु बोथोरखौ बरायनोसै आरोना। बे बुदाङा माने लेथ्रोनाव खनलाबायनाय माने सल'खौ मोसादिनि रायजोफोर। बैसागु बोथोरा सफैलायबाय ले बुन्दु, बैसागु बोथोरा सफैलायबाय। अमा खाजिजों जौ बिदैजों खोजोमा बिदैजों रंजादिनि उदै देरलायनाय नांसोलायनाय हगारलायनाय रंजादिनि। बैसागु बोथोरा सफैलायबाय ले बुन्दु, बैसागु बोथोरा सफैलायबाय। I love you सना दुब दुब heart beating कुछ कुछ होता है promise बोराइ बाथौनि। I love you सना दुब दुब heart beating कुछ कुछ होता है promise बोराइ बाथौनि। बैसागु बोथोरा सफैलायबाय ले बुन्दु, बैसागु बोथोरा सफैलायबाय। अमा खाजिजों जौ बिदैजों खोजोमा बिदैजों रंजादिनि उदै देरलायनाय नांसोलायनाय हगारलायनाय रंजादिनि
बैसागु बोथोरा सफैलायबाय ले बन्धु बैसागु बोथोरा सफैलायबाय Anyways, see you guys in the next episode. Next episode आव लोगो मोनफिनगोन. Bye bye, take care, share love, peace, joy and harmony. God is great.